नोङो खै नाम्बार आं 2 नाम्बार 2 नाम्बार ओमफ्राय नोङो जेनेबा मिथिखानासो फैखानाय ना मिथियालासिनो फैनाय मिथियालासे फैनाय जादों आबा हाब नोंखौ थगायथारदोंना बे थगायगोनथ' आरो हाबा बेबो बोरायनि बाख्रिनिफ्राय गुनो आरो खावखुमानानै फानो नङा नोङो जेनेबा फार्स्ट फैजेननायाव नोंखौहाय माबायदि होननानै थगायना लाबोनाय आं गैखाया आं सिमुलगुरियावसो दंखायो ओमफ्राय जायलिमोननाव थांदोंमोन बि दाउ बेफार खालामनो मा मानसिखौ बेफार खालामना लाबोबाय आंखौ आच्छा ओमफ्राय नोङो फैफिननाय इयाव मोनफैनायनिफ्राय माबायदि मोनखो आङो इयाव मोनफैनाबो थांफिननोबो गालायदों आंखौ स्टेसननिफ्राय आच्छा ओमफ्राय जेनेबा नोंजों सासे सानै जाबाय माबासो खालामनो खोमा मबाइलखौ सानै जाबाय नोंजों सानै जाबाय दा आङो सानै जाबाय ओमफ्राय नों बेखौ गोसोआव दंना गैया बे नोंखौ मा सनाव लाबोनायमोन बेसेबां सनाव थिग আছে दे जाबाय ओमफ्य सासेखौलाय बोरैथो लाबोलायखो ओमफ्राय सासेखौ जोंहा बोरायनानै आखानाव न'आव थांनायाव जानो थांनायाव आंजों थांना फैनो खामब्रबाव होननानै बुंनायखाय थांबाय थानानै इखौसो लाना फैफागारबाय दाना बेनिफ्राय इखौ लाबोयैनि सिगां माबा सिमोननिफ्राय सासे लाबोदोंलै बर' सिख्ला खायदोबदोब नायनो मोजां मोनो बेखौ आङो ओइयो दादि महाबिरखौ लगायनानै होखारहरबाय आरो अबेनिफ्रायबो सासे हारसा हिन्जाव लाबोदोंमोन बेखौ आदा दाराखौ लोगो हमनानै बेखौबो लगायनानै बेखौबो होखारहरबाय आं नेक्स्ट बार लाबोनायखौ होखारहरनो हादों जुनायाव थांबायबा दंफां हानाय दंफांयाव थांना लाहैबायबा होमबा टटेल साबैसे लाबोखो बे हिन्जावखौ साबा जादों साबा जाबाय ओमफ्राय नोङो दायो बेफोरबायदि हिन्जाव लाग्राखौ नों मा होननो सानो बेबायदि हौवाखौ बेखौ माने आङो राबननि बंस होनो आरो राबननि बंस आं सैथान नङाबा आंनि फिसाफ्रा आलाय सिलाय जाजोबगोन आं सैथान जाबायना जाम्बिबाबो लिरनो रोङाबाबो आंनि फिसाफ्रा सोरबा गोरजिया सोरबा बखालि सोरबा रुवाथि थानानै गोदाव सोराव जाजोबगौमोन थेवबो आङो बुजाबाबो रायजाबाबो थानानै आयं सना जेने थेने फिसा महरै लाखिदों आरो थेवबो फिसाफ्रा लैथोखौ सानस्रिगासिनो दं सानस्रिनानै गुबुनखौ हमथानो हायाखै आरोखि ओमफ्राय मा होनो जेनेबा नों फैजेनबा बै हिन्जाव गिबिया नोंखौ मा होननाय जेबो होनाखै दे बिस्रा रायाखैबो बुङाखैबो बुरखायदोसो जों लागो बेफोरबायदिनो दे जादो माथो हाब बिदिसो होनबावदों माथोफोर खालामबावनो जाम्बिथारमोन ना बिस्रा ओमफ्राय दंना गैला दा गिदिर थैबाय 5 बोसोर जाबाय नामा बारबायना थैनाया हाब होनबा माने बिदिनोखा बिसोर गामियाव बिदिसो होनबावदों जादो आगै होनदों नोंखौहाय बिराद माने नोंखौ लाबबाय नालाय लाबबाय एकदम खामानि मावनो गबाय होनना सानदोंमोन खोमा आच्छा बिदि आरो आं सैथो बुंदोलाय ब्लं ब्लं बुंथारा आंना दे गथ'फोरालाय साबेसे दंमोन गेदेर ना गासै गथ'फोरा बेसे जायो दाना ओइ आब'निया साबेसेमोनलाय इना साथाम हिनजावफोर सानै हौवाफोर सासेमोन ओमफ्राय नोंना आंना दा हौवाफोर 7 हिनजावफोर 7मोन ओमफ्राय आरो उन्दैना सानैल' सानै साथाम बेसेबां जाखो गासै साबेसे बेनिफ्राय नोंसोरो जेनेबा 7 ज' थायोमोन ना 7 थायाखैलै आङो सासेखौ लाबोनायखौ हारसिं जाखादों नांलायनो हायालै ना आच्छा होमबाथ' नोंनाथ' बिराद दुखु दं खोमालै ना दुखु दं दुखुखौलाय सोरनो खोथाजोबनो सोरनो खोन्थानोथ' आरो इसोरनोसो खोथायसिगोन इसोरनोसो फुगिबाबो फुगिख'नो हालालै हाबा मा खालामनो थेवबो आरो ना आं खोदोमफुरावनो थां जथेसफुरावनो थां बेफोरावनो थां गावनि गोजा नालाय बिदिनो आरो मोजां गाज्रि रायलायनो लुबैयो मानसिफ्रा ओमफ्राय आं थांनोबो सम गैला दा फिसौ सासेखौ मालाय माबायाव स्कुलाव होबाय बिहामजो सासेयाबो मालाय बारा फात्ता लाया मिथिया माने फात्ता लायो मिथिया बारा होमबा नोङो बैफोरबायदि नोङो मा होनदोंमोनलाय बैफोरबायदि हौवाखौ मा होनदोंमोनलाय राबननि बंस ओमफ्राय नोङो जेनेबा मा बुंनो सानो जेनेबा बैफोरबायदि हौवाफोरबायदि दाजा ना ला हिन्जावफ्राबो बैफोरबायदिनाव थां होननायखौ लुबैयो नामा बेलेगदों ओंखायनो नों माबायदिखौ होनजानो लुबैयो माने एसे बुरजा सोंखोनलाय ओंखायनो होनदां जुदि दाबायदियाव जुदि बिदि लायोबा मा खालामनांगौ आं लाजानो बायो इसोरानो माने संसाराव जोनोमनिफ्राय जोनोम जानाय लोगो लोगो सासे हिन्जाव सासे हौवाखौ माने लिरना होखायो जेनेबा संसाराव जि खस्थ' भुगिनो गोनां बिसोराव माने लिरना हरखायो नों खस्थ' भुगिनांगोन बा भुगिनांगोन नों सुख बा सुखखौ लिरना हरखायो आंदि बिनिफ्राय बारग'नो हागोन होनना साना खाफालनि लिरनाय मालाबाबो इयो खेलें थांखाया बेनिखायनो संसाराव माने हौवा आरो हिन्जावल' बिनि बारगाय माने मानसिया माने सासेयाव सानै खालामो सानैनिफ्राय 7 खालामो मालाबा बिदिनो आरो बुथारजायोबो बुथारनाबो गारो लाबोनायाव मोजां लाबोनोसै सेथारनाबो दोननोसै हिन्जावखौ बिसिनायाव बिदिबो दं बेनिखायनो माने बेफोरबायदि खामानिखौ दा मावथों सानो आरो खिन्थु आं जि जाबाय आंनि फिसाफ्रा बिदि दाजाथों दा मिनि जाथों आं जि मिनि जाबाय आं जि जाना थांबाय आंनि जाथाया ना आं दिनै बुरैबोबाय 89 बोसोर जालांबाय
ना दा आं फिसाफोरखौ मोजाङै मोजां जाथों लोंथों होननानै बुजायो बुजायबाबो जुदि फिसौफ्रा लायाबा मा खालामनो आं दिनै बिमायाव फिसाबो नुलायलांबाय औ न'खरावनो जाबाय होमबा ना बिमायाव फिसाबो नुबाय आङो बुरिबायथ' फिसौनि आरो फिसौ नुबावबायना बिमायाव फिसा नुबावबाय आच्छा आं बाबुरिया बुराय थ' आरो जेनेबा बेबायदि समाव दा लाबोथोंसै बा आं दा नुथोंसै आरो जेनेबा दा नुलांथों मोजां मोजां बिदिनो जेरै जादों थाब थुब बिदिनो जाथों बिना जानाङाथो बाख्रिनि माइखौ न'निफ्राय जाथों बिदि सानो आरो मा खालामनांगौ भुगिबायलाय गुरोनो मा खालामनो उफाय गैया होनबा बिदिनो थायो 100 जननि भितराव सासे थाखायो